हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं इसोरनि अननायावहाय आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो दिनैहाय मार्केटाव मैगं लांनो फैदों आरो लोगोफोर ओमफ्राय नै जों दा मा नुफैखो ओरैबायदि मानसि भिर आरोना माने साई बाबानि फुजा जादों आरोना ओमफ्राय बे लामाजों लाबोदों आरो साई बाबानि मुर्तिखौ जि जायगायाव मार्केट जायो बे लामाजोंनो ओमफ्राय होंगो दोंगो ओरैबायदि मानसि भिर आरोना ओमफ्राय बिनिनो दा एसे ब्लग जानानै दङ नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थादो आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो अननानै लाइक शेयार खालामनानैबो होदो अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आं देखायलांबाय थानो नाजागोन मैगं फानग्राफोरखौ नाय पुलिसफ्रा होखारजोब्बाय बै फुजानि थाखायनो फाननो होआखै फाननो होआसै नङाबा बेफ्रावबो जाजोबगौमोन वाव जि मोजां साजायदों नै फुजा होदों आरोना बिनिनो नैथिंबो जि मोजां साजायखादों
नैबेहायबो नै पेन्डेल बानायगासिनो बेयाव प्रग्राम जागोन बाजार जायोमोन नैबेहाय ओमफ्राय बाजारखौ दिनै खालामहोआसै पुलिसफ्रा होखारफैजोब्बाय दखानफ्रा गैला दिनै थोड़ा छोटा लगे 2 आदमी के लिए ज़्यादा हो जाता है ना। हाँ है ना छोटा यार ब्रयलार लांसै जोंहा ब्रयलार लाया हूँ गोखा मैथ्रुखौसो जागोन दाउफोरा लकेल दाउबो दं नै ब्रयलार लाबाय नै आमाय थुखल बिखा लाबाय गरम मोनबाय बाजारनिफ्राय दासो मोनफैदों जोङो दै गांनायखौ दै लोंबाय नै जोंहा माबा लाबोबाय एक्जास्ट फेन लाबोबाय ओमफ्राय बेखौ बेयाव लगायनोसै आरो लोगोफोर नै दायो ब्रयलारखौ रुबाय आरो रुवाबा जाजायाना बिराद मेजेमखानो दानिया नै आं पासफुरन सरनोसै पासफुरन सेरबाय नै लोगोफोर नै बिराद मेजेमखा ब्रयलारा नै लोगोफोर सामब्राम होनोसै आं बानलु देनायखौ नै थावआव एसे सेरबाय आङो दाहाय सेरबावगोन आङो ब्राउन कालार जाबाय आं दायो नै ब्रयलारखौ होनोसै बेदरखौ लोगोफोर बिराद मोजां एवफ्रामबाय ओमफ्राय नै दायो बेखौ होबावनोसै आङो दहायबो एसे होखादोंमोन आङो थावआवहाय दा होबावबाय आङो बिराद मेजेमखानाय लोगोफोर ओमफ्राय मेजेमनि थाव ओंखारबाय आरो दै एसे होनोसै दस्रानानै दै होबाय नै लोगोफोर दायो एसे खोबनानै होनोसै आङो गोदौबाय थाथोंसै मोनबाय नै लोगोफोर खांसै आङो दायो मस्त गोथाव मोदोमखौ दुन्दिया होनानै मोनबाय नै लोगोफोर दायो खांनोसै आङो एसे साखिनायनि र' दसे माबायदि जाखो माबायदि जाखो एसे साखिनायनि आङो biar kerja balik apa? Tasty. Kita balik dulu kamsi. Menokal lambai. Dia kerja balik. जोंना एडजास्ट फैना जाबायानो बोरिया बानायबाय दासो एसे थान्दा जादों